जादों? आंथ' जेबो मिथिया अबे फुजा जादों? बाबा लोखि फुजा मेला जानाया थांसैना हाथायाव। अबे हाथायाव? बैजों हाथाय जाहैग्राया बाबा। गैया फुजा गैया। अबाव थांलाबायनांगौ जाखो गोदाव सोरावलाय? नालाय बाबाया मानो बिदि बुङोथाय? आं दाख्लैनो बुंखादों नोंखौ दिबा दुर्गा फुजाखौबो नायनो थाखाय नोङो जोंखौ लाङासै। आं लोखि फुजायाव लांगोन होननानै बुंबाय। लोखि फुजाखौबो दा गैया होननानै थगायगासिनो दङ। आं मोनथिया जोंखौ गासिखौबो लोखि फुजा जानो होननानै लांफानांगोन नोङो। बे कर'ना बोथोराव बाहाय फुजा जानांगौ बुरबे। लांखानांगोन जोंखौ फुजा जानो फुजा नायनो लांखानांगोन जोंखौ। आं मिथिया दाख्लैबो दुर्गा फुजाखौ लाङाखै नोङो। देबा लांखानांगोन लोखि फुजा नायनो। नोमायालाय नोमा देलाय मांग्रिया? आइया देलायगासिनो दङ। सोर बालखौ नायनो एसेबां देलायबाय थायोथाय? सोरनो देखायनो एसेबां देलायो बियो? बुरैलायनानै दासिमबो देलायनायखौनो गाराखै बिसोरला। मोखाङाव आरो नानि खोथाफ्रानो जियाव जानानै दङ। अब्लाबो देलायनायखौ गारा आरोना बियो। मास्टारनि सोरबा गोसथोनायसो दंबावो ना मायोथाय? ओंखायनो एसेबां फावदारसिनाव दाफबबाय थायो अयथासारनो। सोरबाखि एसेबां बुरैलायनानै फिसा सानै गाहाम जानानै एसेबां देलायबाय थाबावलै सोरबा लासिंसिंनो। सोरखौ नुवालै बेलाय? गोसथोनाय गोनांबासो बेबायदि देलायो। साला आंखौ नायथों आंखौ गोसथोथों होननानै नायगौबा सेंग्राफोरखौ देलायदोंना बियो। र' मोनगोन बे आंजों दानो। ओइ बे थां नोमायालाय नोंदो थांनोसै। थाङोब्ला थाब थांसै आरो थाङाब्ला थादो न'आव। लाइ मैद्रु संखादो बानलु बाथोन देखादो बेखौनो जाना उन्दुसै। गाबोन नांगौबा बेदर जाखागोन आङो बाबा। नाङा बाबा मेलायाव थांगोन होनदों मालाय बैसिनि माजामोनाबा थांजोब्बाय। आंबो थांगोन बेलुन बायगोन। बाबा थांगोन होनदों। नांगौबा आं जेबो बियाना आं थांनानै लुबैगोन। आं मेलाखौल' नायना फैगोन बाबा। आं जेबो बिया। मेलायाव थांसैथ'। दे जाबाय थां नोंनालाय गिदिर थां। आरो नोंदाया बहाय दङ? नोंदाया देलायना जाबायना जायाखै? नोंदा गब्लेंना लाबोदो थां। आरो जेबो बिनो मोना होनखाबाय आङो। फैसा थाइसेबो गैया आंनाव। आखाइ खालिसो थांगोन आङो। जागोन बाबा। आं आदा गब्लेंनोसै। ओमफ्राय मामिखौ बेंना लाबोनोसै माबा ना? थां माबायना लाबो। नङाबा दा आंजों थांगोननायसो नङा नोंसोरो। दे बाबा आं दानो लिंना लाबोनोसै आङो बिसोरखौ। थांनो लिंदों आरो नोंसोर गोबाव खालामगासिनो दङ। बाबाया गोबाव खालामबाथाय थाङानो। बुरैयाखै बाबाखौ एसे बुरखानानै दोनबाव। आं 1 मिनिटजों दानो जागोन। सेन फुनबाय लंपेन्टआ गानबाय जुथाया गानबाय जाबायबो। थांनानै आइखौ लिंनो गिदिर थाङो। आरो थाब फैखा गोबाव जाबाथाय नेखाया जों नोंखौ थाला मारिना गारलांगोन न' सिङाव। गारलांदो आखिजों बारनानै थांगोन। सिखाव हाबबाय ओमफ्राय जोंनि न'आव हाबबायसै आरो माथो जाखो? थांनो बाबा मामिखौ लिंनो गिदिर थां। आं थांगासिनो दङ। देलायनायफ्राबो डिस्टार्ब बिसोर गथ'फोरा देलायनोबो होआ मानोबो होआ मोजाङै सान्थि मथननो। मा थांसै दासो 6था जादों। दानो थाङो नामा सोरबा? दा 7थासोबासो थांनांगौ। इसेबां हाखु दाखु देलायस्लाबनो होआ मास्लाबनो होआनो। देलायनायबासो आब्रा थालायलांसिगोन। नोंसिनि थाखाय मोजांखौनो देलायनो मोना सानफ्रामबो बिदिनो खावसो थांनांगौ। मामि बाबाया थाब थांनो थिनदों। दा गोबाव जाबा मामि बाबाया थाङानो बेखायनो थाब लिंहरदों बाबाया। सिखानि मैथि थाब बाबा गावसिनि सिरिनो। साला सिखानि खोथा लाग्रा बियो। सिखा नङाबानो जेबो जाया बियो। नों बायदि नोंसिनि नोमफा बायदि नङा आङो मारामदा मेलायाव बेरायहैग्रा मिथिबाय। नोंसिनि नोमफाखौबो हायोबा देलायनोथिन। इसिबां मैला थाङो दाखुरारा दारिबो सिनाखै खानायबो सिनाखै बेबायदि थाङो नामा सोरबा? गस्लाखौबो सोलाया माबो सोलाया। बे गांसेखौनो गानबाय थायो। नाथाय मामि बाबाया नोंखौ बारा देलायनो थिनाखै। एसे खम देलायनो थिनदो। मा बुंदों? आरो खनसे बुंबावनाय? खोनायासै आङो मा बुंखो? मानिया माथो आङो बिनि खोथाखौ। देलायनायखौ माना खालामग्रा साला गावबायदि दाखुरारा सानाखै बे आंखौ मैला मैथानो। आसुगुरबो हाया माबो हाया। आसुगुर खना मैलायानो जेव हाबनानै थाजोबग्रा मानसि। लासिंसिंसो मोनो आं बिजों बेरायफानोनो। ओमफ्राय बाबाखौ थांनानै बुंहै नोङो गस्ला गोदान गानाबा मामिया थाङा होननानै बुंहै मिथिबाय? थां बाबाखौ बुंहै थां। आं थांगासिनो दं देलायनानै। आरो थाब फैखा। थां सिखानि मैथि साला। सिखा नङाबा जेबो जाया नोंजों। आं थांगासिनो दङ। थां आरो गस्ला गोदान गाननो थिन नोमफाखौ। आं थांगासिनो दङ।
마라이니 피부라 말라 사파 되려는 당해 말라 무장 고사 사픈 간다니 당해 무장 카메이프라고 젤 로컬레바 오시 말라 무장 단다리 살이라는 스스네 파르퓸 부타고 덮으려는 당해 진분이 피하는 바다 프라라 덤비레 바닐라 싱싱 크랑 만나 싱그라 소노바 एकदम लाखौलायनो हायामोन थाम्फै मासेयाबो खाथियाव फैनो हालायलायथारामोन देलायनायानो पारफिउम मोदोमनायजोंनो थाम्फैफ्राबो थैलायलांथारोमोन अंखा बिरनायफोराबो खाथिनिफ्रायनो खारजोबखायोमोन दा हनै थाम्फै आरो अंखायालाय मा बाफबनानै बिनि थै सोबनोसो चान्स मोनगासिनो दङ अयथासार गादा गुदा मानसिनो बेबायदि जायो नामालै सोरबा अयथासार लेथ्रानो खमसे खम फुजा होनाय हिसाबै एसे दुगैस्रां लोबस्रां ओंखारनांगौ मानसिया साफा देलायनानै एकदम फिसा फिसौ जमा थांगोन मेलायाव इसेबो देलायबाय थाराखै इसेबो देलाया मा बिदि गस्ला गांसेखौनो गानबाय थायो लासिं बेरायनोनो बालायलाङो बिदि मानसिफोरजों मालायनि मोजां साफा जाग्रा फिसाइफोरखौ नुबा गावनि फिसाइखौ नायबाय एकदम अगालि मोनलायथारो आङो मालाबाथ' सानो आं गारनासो थांसै नामा होननानै लासिं जाबायहाय बारा देलायबाय थाला जासिगोन बेनो लिपस्टिकल' फुनना थांसै आङो बाबा लिंबोजोब्बाय आङो गासैखौबो ओमफ्राय थांसैनो बाबा ना बाबा माया दाख्लै नोंनो बायनानै होनाय गस्ला कुर्ताखौ गाननो थिनदो नङाबा थांजायानो माया नैबे गस्लायाव आखाइ मोनबा गोनां गस्लाखौ सोलायनो थिनदों माया बाबा ओमफ्राय गस्ला गोदानखौ गाननो थिनदों मा होनदों नोंसिनि मा महारानि देलाय मांग्रिया दाउस्रि देलाया आंखौ बिदि बुंहरदों बियो गावहालाय बेसेबां देलायगासिनो दङ माया देलायखांबायमोन ओमफ्राय फैसिगोन आंनि बे गस्लायावलाय मा गाज्रि नुदों नोंसिनालाय बेसे मोजां गस्ला बियो एसेबां मोजां गाननो एसे मोजां गस्लाखौ आरो मा गानस्लायबावनो थिनखो गानस्लाया बाबा माया ओमफ्राय नोंखौ ओरै होनदो बे गस्लाया मैला जाबायनो ओमफ्राय बे गस्लाखौ गानबा नोंखौ मैला नुयोनो बेनिखायनो नोङो गस्ला गोदानखौ गाननो थिनो ओमफ्राय गस्ला गोदानखौ गानोबा माया थाङानो एसे खाथियाव जानाय फुजाखौलाय नायनो थाखाय मानो गोदान गानदेरथारनांगौ जाखो बेनो मोजां माथो जों बोराय मानसियालाय मानो बे मोजां गाननांगौ जाखो जायो आंना बेनो जायो गाना आङो थ'द' जाबाय आंना थांसै सासेयालाय ओमफ्राय एसे गोबाव देलायबाय नोंहा बुरि मांग्रिनो मा बेसेबांथो देलायदों एसेल'सो देलायदों दा आंलाय माथो फुनदों आंलाय जेबोखौनो फुनाखैबा मा बालथो दाफबना फैजोबखो नोंसोरलाय आरो सासेयाथ' दाबो नुजाफैबावाखै मा देलायगासिनो दङ हेल' आइ एम रेडि थांनोसै थ'दो बाबा फुजा थांसिगोन नै नाम लाबाय गुन्दाया हाजिर जाबाय मा नोमफानि देलायनाय जाखो बियो एसां गिदिर ससमा गाननानै एसां गिदिर माला गाननानै गथ' मानसिया देलायो नामा माथो गाज्रि जादों देलायनायालाय मोजांसो नुदों आंनि फिसालाखौ नोंहालाय जेखौबो गाज्रि नुखायो मालाय देलायनायखौ मेगन सायो ना मायोथाय गाहा देलायनो रोंखायो बाबा आंनो मा गारनांगौ दे मा बायनानै हो आंनो दे औ बेटा नों खामनानै दोनखानाया आंनि आखायाव नोंनो बायनानै होगोन आङो थ'दोलै माबा थांनोसै फुजाया दाबो जाया नामा नोंथ' रायलायबाय थागोन दा फुजाया जोबबाय थांसिगोन ओमफ्राय आं मोनथिया आंनो मा गारनांगौ बायना होदो आंनाव थाइसेबो गैयालै आंनाव थाइसेबो फैसा गैया दा बिफानाव जेबो थ'दो दा स्ट्र' हातनि टिकेट दाननायाव लाइन गोलाव जाबावनांगोनसो दानो मोनहैनाय नङासो माबा थ'दो